हेलो लोगोफोर गुड आफ्टरनुन बयनिसिमबो नोंथांमोनजों नुजाफैयिया आं बहुद गोबाव जाबायमोन मानो होनब्ला आंनि देहाया सुग नङामोन नालाय लोगोफोर एसे उसुबिदायाव गोग्लैदोंमोन थ' बेखायनो आङो नोंथांमोनजों नुजाफैनो हायाखै ओमफ्राय दा आङो ओंख्रि संगासिनो ओंख्रि संनायावनो माने किटचेनाव थानानै एसे भिडिअ बानायबाय आरोना आङो एसे माने स्ट्रंसिन जाबावोब्ला आङो कन्टिनिउ लाबोगोन भिडिअखौ दा माने देहाया बिराद उइक लोगोफोर सिगांनिफ्राय एसे साबसिनाव मोनदों बेखायनो आङो भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर मानसिनि देहा दानो मोजां दानो गाज्रि आङो बाहेरावबो ओंखारथ'खायाखै आरोना ओंखारबाबो जास्ट उफाय गैया आरो उफाय गैयियाव ओंखारनांगौ जानानै फैदों जिहेतु हौवा मानसि गोजानाव थानाय नांगौखौथ' सोरो लाबोनानै होफैबाय थानो नङा होनब्ला उफाय गैया माने नांगौखिनिखौ आङो थांनानै लानानै फैयो आरो थ' बेखिनि लोगोफोर ओमफ्राय आङो दाखालि भिडिअ आगारदोंमोन लं भिडिअ थ' बेबो एसे गोबावनिसोमोन मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै माने होदों आरो खायसे खायनैया साननो हागौ माथो लोमजादों होननाया ओरै थांलायदों लायलायदों भिडिअ आगारदों बिदि साननो हागौ किन्तु बे भिडिअआ माने सिगांनिसो आरोना एसे मेम'रि हिसाबै थाथोंसै जिहेतु आङो भिडिअखौनो बानायखाबाय बे हिसाबै आङो होनाय जादों आरोना ओमफ्राय नै आंना ओंख्रिया खामलायलांसैसो आरोना आङो थास' बिथ'रि संदों थास' बिथ'रिजोंहाय ना गोरान जानो होननानै संदों आरोना आङो दैया रानलांबाय नै एरगासिनो आरो आङो ना थास' बिथ'रि गोसोम ओमफ्राय ना गोरान एसे होगोन आरो ना बालाबोथिया एसे थावनाय बायदि थ' लोगोफोर बेखिनि आङो जुदि देहाया स्ट्रंसिन जायो होनब्ला आङो नोंथांमोनजों भिडिअसफोरखौ लाबोबाय थागोन आरोना अब्ला बाय बाय बिराद हालखा मोनबाय आरोना आङो माने बिदि बिराद उइक बा रायलायनायफ्राबो बांद्राय स्ट्रं जाया आरोना रावफोरा उइक मोनदों माने उइकखा लासै लासै जुदि थिग जायो अब्ला निउ इयारबो रंजाबायनो हागोन खोमा दाखालिबा निउ इयाराव मैथा साटनि जानो होननानै बानायनाया एकदम बायस्राजोब्बाय लोगोफोर माने नों निउ इयारखौनो दाजासै होनखादों आरोना जुदि जायो होनब्ला माने जानो हानाय बायदिबाथाय आङो एसे इन्जय खालामगोन बा जागोन निउ इयार हिसाबै ओमफ्राय देहाया दाजा होनबाथाय जाला आरोना लोगोफोर उफाय गैया थ' बेखिनि बाय बाय